हारिनि इयुथनि लाइमोनफोर ना सिख्लाफोरा बिबार माला सुग्राफ्रा बिथांमोनानो मोनफ्रोमबो हाबायाव माने बिबार सुनायाव बाहागो लायो जाहैबाय आरोना बिराद मोजां बिबार सुनो रोङो बिथांमोना माला बिबारनि माला माने गुबुन हाबाफोरावबो जोङो नुनो मोनो दिनै गाबोन मा होनना बुङो प्लास्टिकनि मालाखौ होनाय नुयो नाथाय जोंनि बर'नि हाबायावबा बिदि होनाय जाया आरोना अरिजिनेल बिबारखौनो माला बनायनाय जायो आरो लोगोसे मा बुङो गाबोन खैना लायगोन नालाय खैना गोदान लायगोन मा होनना बुङो नैबेयाव नै जोंहा गयखौ खावना लाखाबाय आरो नै बिथांमोना जाहैबाय मा होनना बुङो बैराथिखौ खस्थ' होला आरो ओरैनोथ' बैराथिफ्रासो खावहैनांगौ गयखौ बैराथिफोरखौ खस्थ' होला आरो बिथांमोना खावखानानै एकदम साफा खालामनानै हरखाजोब्बाय आरो माने जोंनि बर'नि हाबाफोराव माने बिदिनो आरो गय फाथै लांनो गोनां जायो गय गैयाबानो माने हाबा जाया आरोना हाबायाव मोसागोन ना मोसाया मोसागोन ना मोसाया मोसागोन मा जागोन हिनजाव गोदानखौ बिहामजो गोदान मोननायनि मोसानांगोन दाना सेकेन्ड बिहामजो थार्ड नम्बर ना बे 3 नम्बर बिहामजो मोनफिननायबा खुसि जादों नै 3 नम्बर बिहामजो नङा बियो दा लाबोगोन सेथिया फुङ बेनिफ्राय आरो कक्रें थांबाय ओमफ्राय बिनि उनाव अप'नि 3 नम्बर बिराद खुसि जादों बिहामजो मोसागोन ना मोसाया बिहामजो मोसामारगोन आदसा दे आं भिडिअ लानो सेस्था खालामगोन